गथ'नि कन्डिशनखौ नायनो हागोन आरो ना नै उदैखौहाय अपारेशन खालामनानै बाहेराव Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथां आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर आं बे भिडिअनि बागै जेबो बुंलायला डाइरेक्ट आङो बै भिडिअखौ होना होनोसै आरोना नोंथांमोना बै भिडिअखौ नायब्लानो गासिबो बुजिनो मोनगोन बिथांनि भिडिअ क्लिपखौ आं ससे होना होगोन बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायजोबदो लोगोफोर भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायाब्ला भिडिअआव मा बुंदों मा बुङाखै बेखौ नोंथांमोना मिथिनाय नङा आरोना बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिनोब्ला भिडिअखौ जोबजासिम नाय मानि थाखाय नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो नोंथांमोना बुजिनो मोनगोन नालाय सोरबा सोरबा ससेल' नायनानै थाङो आरोना जानला मोनला भिडिअ बानायदों होननानै ओंखायनो भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ आरोना फार्स्ट टु लास्ट भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ अब्लासो नोंथांमोना बुजि मोनगोन ना भिडिअआव मा बुंदों बिदिब्ला नोंथांमोना बै भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन गथ'नि कन्डिशनखौ नायनो हागोन आरो ना नै उदैखौहाय अपारेशन खालामनानै बाहेरावसो दोननांदो खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय आङो दायो जोंनि गामिनि गंसे न'खराव दंफैयो मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय बिसा न'खरनिया आं दा जाथायखौ फोरमायलांगोन नोंथांमोननो जाथाया दा जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुरनि 1 नाम्बार काटलिगावआवहाय जादों आरो ना बे जाथाया लोगोफोर ओमफ्राय दा आं नोंथांमोननो बे जाथायखौनो आङो खोन्थालांनोसै आरोना लोगोफोर मा जानायहाय दा नोंथांमोना गथ'खौ नायग्रोनो हागोन आरोना जोंनि गामिनिनो बे गथ'नि मुङा निथिन बर' दायो गथ'आ मोनसे गिदिर एक्सिडेन्टआवहाय मोनसे जाब्रबथायजोंहाय दा कन्डिशना बिराद गाज्रि जानानै दङ गथ'नि कन्डिशना गुवाहाटी GMCHआवबो लांखांबाय गथ'खौहाय बेयावबो मोनसे गिदिर अपारेशन खालामनो गोनां जादों ओमफ्राय न'खरनिया कन्डिशना बिराद गाज्रि ओमफ्राय बिसा जिखिनि हायो बिमा बिफानि नाजानायावहाय बे फार्स्ट अपारेशना जानानै थांबाय ओमफ्राय दायो बे गथ'नि बिबुआहाय जदों होनदों आरोना दा नोंथांमोना बिमानि खुगानिफ्राय मोजाङै खोनासंनो हागोन आङो दायो जास्ट आङो मिथिनायखिनिखौ आं बुंनोसै नोंथांमोननि सिगाङावहाय दायो गथ'खौहाय मेडिकेलनिफ्राय न'आव लाबोथ'नाय जाबाय बे फार्स्ट अपारेशन जोबनायनि उनावहाय आरो दायो सेकेन्ड अपारेशन दंबावो आरो बे सेकेन्ड अपारेशनखौ खालामनो थाखाय रांनि गोनांथि जादों दाथ' बिमा बिफाया हाजासे जेनेबा नांगौखिनिखौहाय बुथुमनानैहाय फार्स्ट अपारेशनखौ खालामबाय दा नोंथांमोना न'खरखौबो नायनो हागोन न'खरनि कन्डिशना जोबोद गाज्रि ओमफ्राय नोंथांमोना दा अननानै जि हायो थाइसे हायो थाइनै हायो नोंथांमोना बे गथ'नि मोखांखौ नायनानै अननानै बयबो सापर्ट खालामहरदो नोंथांमोना बयबो गथ'नि जिउखौ बासायदो आरोना गथ'आ जेनेबा जोबोद गाज्रि कन्डिशनाव दङ नालाय दा नोंथांमोना नोंथांमोननि आखायावसो आरो रैखा खालामनाया दाथ' न'खरा बेबायदि दिहुननो हानाय जेबो लामाखौनो नुहुराखैनो बेनिखायनो नोंथांमोना हाजासे सापर्ट खालामदो आं बेखौनो आर'ज खालामो नोंथांमोननि सेरावहाय ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै बुजिनो मोनखाबाय जानांगौ मानि थाखाय बे भिडिअखौ आं लाबोनाय जादोंमोन नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनाय किउआरआवहाय डनेट खालामहरबानो जाबाय जाहाथे फंबाया थाबैनो मोजां जायो थाबैनो नोंथांमोना खोनाखाबाय न'खरनि हालोदाबो मोजां नङा होननानै बेनिखायनो नोंथांमोना जा हायो 10 थाखा 20 थाखाबाबो डनेट खालामहरबानो जाबाय बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय दिनै भिडिअ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय बाय